माने 17 बोसोर बिपिआव दङमोन ओमफ्राय दा परिबर्तन सरखार जानाय हिसाबै परिबर्तन जानो फैबाय जोङो गोबां दङ माखासे ओंखाम जानो थांबाय ओमफ्राय बादबाखि बेयावनो दं आरो मानो थाखाय हाबखो बिपिएलआव मानो थाखाय हाबखो माने जोङो 17 बोसोर बिपिएफआव दङमोन ओमफ्राय जेबोथ' मोनाखै ओमफ्राय जोङो बिदिनो प्रमद बर' सरखार फैनाय लगे लगे जोङो एसे एनै आसनिफोरखौ मोनबाय बेनि थाखायनो जोङो गोजोननाय मोनदों ओमफ्राय बेनि थाखायनो जोङो गोसोआ परिबर्तन जानानै जोङो बुरजा दङ गैयाबो 50 प्लास मा आसनि मोनखो नोंथांमोना मोनबाय बिदिनो माने अनसाय बिथांखि आरो बिदिनो दा सेल्फ हेल्प ग्रुपनि जिनाखि 75,000 जेनाखि होदों ओमफ्राय बेखौहाय बादबाखि मोनबाय ओमफ्राय बादबाखि दंबायो आरो माखासे मोनथ'वाखै ओमफ्राय आरो मोननो गोनां दंबायो बेखौ आसा खालामदों आरो जों मोनगोन होननानै पिपिएलआव जयनिं जाबाय माबायदि मावलांनो सानदों माबायदि बिदिनो ज' जेनेबा मोजाङैहाय जोङो जेनेबा ज' बिदिनो ओंखारनानै मावलांसै जा हायो मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरि एक्सपिरियेन्स, बेनि अनगायैबो हलिस्टिक डेभेलपमेन्ट, सेफ एन्ड फ्री लार्निं इनभाइरनमेन्ट, डेइलि उइकलि एक्टिभिटी रेकर्ड, नेचार कर्नार, लाइफ सीसीटीवी सिकिउरिटी, इमारजेन्सी फायार सेफ्टी एज वेल मेडिकेल किट, एयार कन्डिशनिं फेसिलिटी। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638145487 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।